SKP Creation YouTube channel. Ini videonya जालायबाय जोंहा दिनै औवामेव ओंख्रि जागोन दा बेखौनो लायनो थांनो नागिरदों आं दा दाननानै लाना फैनि थास' बारिनि बे लोगोफोर सोरबा थास' बिबार जानो गोसो दोङोबा अर्डार खालामबानो जाबाय आंनाव आं नाम्बार होना दोनगोन स्क्रिनाव अर्डार खालामबानो जाबाय लाबोबाय लोगोफोर नै औवामेवखौ बारा गोरलै नंथ्रा बाय गोरा जागोन बायदि मोनदों जागोन गोराबाबो जानोसै मा जायो जानांगौल'सो जानाय उदै समाव हजम जागोन आरो मा दोङो बेयावलाय नै लोगोफोर जों औवामेवखौ लाबोबाय दा बेखौ साफा खालामनोसै नै बेयाव जोबोद बिगुर दोङो बेखौ गारना लाग्रोनांगोन नाय आरो साफा खालामो आरो बेयाव खोमोनबो दोङो खोमोना बेयाव आखाइफ्राव नांगौ बेहा जोयो बिनि खोमोना फ्लेबाय थादों बेनो आंना मिसेस जाहैनो नालाय बिथिं खनसे नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो लोगोफोर नै जोंहा दिनै लाथाबो जागोन लाथा दिनै बेखौबो फ्राय खालामना जागोन दिनै माबादों औवामेवजोंखौ दालिदो संगोन आरो बेखौ फ्राय लाथाखौ सोरबा जानो गोसो दङबा आंनाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय लाथा एम्फौखौ सोरबा जानो गोसो दङबा बारा नङा फवासेयाव 50 थाखा बायना लाबोदों दिनै बेखौ गामिनिफ्रायनो दा भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम
आं दा लाथाखौ एवनोसै नै लोगोफोर नायबानो जाबाय मादि एवो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ फार्स्ट टाइम थाव साव जेबो होआ दा बेखौ बिदिनो एवग्रोनि बिनि आटाखौ माबाना लागोन बिनि उनाव थाव होगोन बिदिनो एवबाय थानांगोन दा थाव होनोसै नै लोगोफोर उनबाय जोंना लाथा एवनाया दा जानोसै बिदिब्ला जोंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय जानायखौ खालामनोसै जोंहा दा नै फुगासिनो मिसिसो आंनि हांखिया बे मिसेसनि बिदिब्ला भिडिअखौ जागायजेनसै आं जानायखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरो बिथांमोन आंनि जानायखौ ओंख्रिया वामियाव गोथाव Aduh, tidak lama.